बेखौ मिथिनानै ला गोरिब मानसिनि आखाइजों सोरबा जानांगौब्ला नोंनि हाथाया थाइसेबो थानाय नङा मिथिबाय जागोन नामा आंनि मिजिंआ आद्रासो जागोन नामा आंनि थांखिया खुलुमबाय सावथुन नायनो मोजां मोनग्राफोरनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय जोंहा फैगौ 12 आरो 13 नभेम्बर खालि सान्तिपुर माइ बाजाराव बर' सावथुन दिन्थिनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों बे सावथुननि मुङानो जाहैबाय 12 नभेम्बराव थैनि गाब आरो 13 नभेम्बराव फैला Mcla साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ जोंनि सान्तिपुर बाजाराव लैहोर लैहोर फैनानै नायफैनो थाखाय नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय बेसे समनिफ्राय देखायनाय जागोन टिकेटनि बेसेना बेसेबां टिकेटनि बेसेना जाहैबाय सियाराव 100 रां आरो गाहायाव एबा हायाव 80 रां बेसे समनिफ्राय देखायनाय जागोन जों देखायगोन 8 बाजिनिफ्राय बै सावथुनाव रल खालामनाय बा बाहागो थानाय लोब्बा थानाय सोरबा आर्टिस्टफोर फैगोन नामा आर्टिस्टफोरखौथ' जों लेंहरनाय जायाखै नोंथांमोनहाबो मिन्थिखागौ नायगिरिफोरा जोंहा फैला Mclaयाव दङ जाहैबाय फैला मेन्डेला आरो दाब्ला बिसोरो दं जाहैबाय गुबुन मोनसे सावथुनाव दं जाहैबाय एक्ट्रिसआव जाहैबाय मौसम आरो एक्टराव जाहैबाय राजिब केपासिटिया जाहैबाय सियार दङ सियाराव जोंहा 1000 सिम जागोन आरो गाहायाव जोंहा ट्रिपाल बनानै होजोबगोन आरो बेयाव 500 सिम जागोन आरो केपासिटिया टिकेटनि बेसेना बेसेबां टिकेटआ जाहैबाय गाहायाव एबा हायाव 80 थाखा आरो सियाराव 100 एबा 100 थाखा फैसा बिनाय आरो फैसा राननाया दानि पलिटिकेल लिडारफोरनि अक्सिजेनसो बरगयारि दिस इज कल्ड मेनेजमेन्ट दीपक यस नोंथाङा जेसेबांखि हब्राया मानो जेसेबांखि बाब्राबा मानो जों नोंथांजों दिनै चेलेन्ज खालामनो रेडि एसेबां जुदि फैसा दङब्ला मानो थिखा मावबाय दं इन्डास्ट्रिफोर खुलिनो हाया नोंसोरो गेट आउट आंनि गोरबोआव बोहैनाय थैया सोमखोरनि मुङैनो फुंखा जानानै अरायबो बोहैबाय थागोन बाजै बे माब्लाबाबो जानो हाया आफा माब्लाबाबो जानो हाया गासिबो मानसिनि दैया रोखोमसेयानो नोंसोरो सोमखोरखौ गोरिब होननानै मुगैनायनि फिथाइखौ दिनै मोनबाय दा माबायदि मोनखो नोंसोरो नैबे सिगुन राजाया अख्रां बायदि नङा बोहैनाय दोंसे लैथोनि दाहार बायदिसो जेराव गेसाव जाबोरफोरखौ बुखारनानै बै गोथौ लैथोआव बुसोमहैयो